Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो जों दा थांगासिनो मायदां आब'लाङानाव आलासि जानो। जों दा नै आब'मोनहानाव मोनफैबाय। बेखिना फैदों जों गासिबो जमानो। बिराद बुरजा थांखादोंमोन जोङो। ओमफ्राय जों नै दा मोनहैनानै दसे जिरायबाय। जिरायनानै जोंना बाजैया बिथिंजाय मा होनो थावनि फिथा बानायगासिनो आरोना निला। लादु थाव फिथा आरोना नालेंखरनि। ओमफ्राय बिथिंजाय जोंना नै साहा लोंनोबो रेडि जाखाबाय। साहाखौ लोंखांनानै दसे दुब्लिथिं थाबायनो होननानै फैबाय जोङो। ओमफ्राय नै सोरानिबा गय बागान आरोना जि बुरजा, ओमफ्रायो थालिर बागानबो दङमोन। ओमफ्राय नै जों दा बेसर बारियाव जमा बयबो लोगोफोर फट' लाबाय, भिडिअ लाबाय आरोना मेम'रि जाना थाथों होननानै लोगोफोर बेनिफ्राय थांफिननोसै आब'लानाव। थांफिननानै जों दा नै ओंखाम जाबाय। ओंखाम जाखांनानै न' फारसे जों थांनो होननानै आरो फैफिनलायबाय लोगोफोर। ओमफ्राय बिसोरना बाथौ फुजा जादों आरो थाइगिरखारियाव। ओमफ्रायो सानब्रै ना सानबा थादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोबाखैमोन आरोना। ओमफ्राय जों इयावनो दसे हाबहैबाय आरोना। ओमफ्राय नै जों दा मोनफैबाय मेलायाव मोनफैनानै ओमफ्राय मायदां आब'आ लटारि लाबाय आरोना। गारिनि लटारिमोन आरोना। स्कुटि दङ, ओमफ्रायो चार्जार गारिबो दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै मायदां आब'आ जोङो बिसानावनो थांदोंमोन आलासि जानो। ओमफ्राय नै जों गासिबो जमानो फट' लाबाय मोननैसो। ओमफ्राय नै दसे बेरायबाय आरोना। बेनिफ्राय आं बेखिना जायगाखौ मोजां मोननानै दसे ओरैनो थाबायनो भिडिअ लाबाय आरोना। बेखिनाखौ बिराद मोजां नांदोंमोन बेखिना जायगाखौ। दै गनाय होदों आरोना। ओमफ्राय लोगोफोर नै नोंथांमोना फसायगोन फसाया, आंथ' बिराद फसायजोबदो दख'नाखौ। जि बरिया दंखायो। कालारिं दंखायो आरोना लोगोफोर। माइदिनि नांगौ ना लफायनांगौ, गासिबो जि मोजां खामोन दख'नाफोरा। फसायदोंमोन लोगोफोर, नाथाय लानाय जायासै आरोना। बिराद दाम बुरजामोन। ओमफ्राय मायनाव आब'आसो गांसे लाबाय बिदन। बेनिफ्राय जों दा न' फारसे थांफिननोसै लोगोफोर। नै बेखिना बेलुनखौ मोजां नुनानै भिडिअ एसे लाबाय। स' नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। एन्ड लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।